खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल अनसायगिरिफोरनिसिम एनडिबि आफादा हाथियारखौ अबे जायगानिफ्राय लाबोयोमोन बेखौनो आं दिनै बर' रायजो राजानिसिम आंनि चेनेलनि जायफोर दिनै माखासे कमेन्टनि गेजेरजों सोंहरदोंमोन बेखौनो आङो गुवारै फोरमायनो नागिरदों। गिबियावनो आं आखाइ खबजोबनानै एनडिबिनि दैदेनगिरि माखासे सिनियर जुनियर गासिबनावबो एनडिबि सोद्रोमाफोरनो आं निमाहा बियो। सिखाव डाकायत गुन्डा जिखुनु जाया दिनै माखासे गेंफोरा दिनै एनडिबिनि दारै जोनोम जानो हायाखैमोन। मानो होनबा जोनोम जानो हायाखै होनना बुङोब्ला जों बुंनो हायो बै समाव जेब्ला सरकारनि माखासे मानसिफ्रानो बर' एलेकायाव हाथियार फाननो लाङोमोन, माखासे बेरफ्रुग्रा मुवा फाननो दैथायहरोमोन। माखासे बेफोरखौ एनडिबिनि माखासे सोद्रोमाफ्रा एनडिबिनि आफादनि जाय दिनै बिथांमोना बै समाव जायफोर बर' एलेकायाव बा आसामनि माखासे दाब दाब बर'फोरनि रायजो जानाय जायगाफ्राव बेफोरबायदिखौ एनडिबिफ्रा बन्द खालायबोदोंमोन। जायफोर दिनै हाथियार फानग्रा फ्राय बाहागोखौनो एनडिबिया मोगा मोगि जाबोनो गोनां जादोंमोन। बेफोर मोगा मोगि जाबोनो गोनां जानाया बोरै जादों? जाय दिनै सिलाइ फाननो जासिहैग्रा, जायफोर बेरफ्रुग्रा मुवा फाननो लांग्रा गासिबो सरकारनिनो सुबुं होननानै एनडिबिफ्रा बै समाव हमदांनो मोनदोंमोन। बिनि थाखायनो जेब्ला एनडिबिफ्रा हमदांनो मोनदों अब्ला एनडिबिफ्रा बेफोरखौ बन्द खालायबोनो गोनां जादों। आरो जायफोर सरकारनि माखासे बेफार मुवा खालामनो हाथियारनि माखासे बर' एलेकाफ्रा दैथायहरनायफ्राव सरकारनि सुबुंफ्रा गिख्रंदोंमोन बर'फ्रा सोरनिफ्राय हाथियारखौ बायो आरो बर'फोरनि जायगायाव मानो माखासे हाथियारफोरखौ बर' रायजो राजाफ्रा मानो बाया। बेफोरखौ सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा सानस'नो हायाखैमोन। बेफोरनो एनडिबिफोरनि दावहा, एनडिबिफोरनि माखासे देरहासारनाय, माखासे गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे सोलोंथाइखौ लानानै आं रायजो राजानि खाथियाव सुंद'यै भिडिअ'आव आं गोलाव बुङोब्ला नायनो बायो आरो खोनासंनोबो बायो, टाइमबो थाया। बेनि थाखायनो आं सुंद' जायफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हादरा अपेनलि सिलाइखौ हराब्लाबो गुबुन गुबुन हादरनिफ्राय सिलाइखौ अपेनै एनडिबि आफादनो बर' रायजो राजानो हरनो हायाखै। अब्लाबो माखासे गुबुन गुबुन हादरनि जायफोर मेलेमजिबिफ्रा, जायफोर बर' रायजो राजाखौ अनसायग्राफ्रा सिक्रेटलि माखासे हाथियारफोरखौ एनडिबिफोरनि आखायाव दैथायहरोमोन, गथायहरोमोन, हेफाजाब होयोमोन। बेनो बर'फोरनि माखासे गुबुन हादरनि मरेल सापर्ट होननानै जोङो बरायनानै लानो हायो। बेखौनो आं बुङो एनडिबिफोरनि माखासे मावबोनाया माखासे आदब खायदाजों देरहाबोदोंमोन आरो सरकारा बर'फोरनि खौसे, बर'फोरनि नांनाय, बर'फोरनि जायगायाव बै समाव जेब्ला एनडिबिफ्रा दंमोन बे समाव माखासे गेंनो, सिखावनो, माखासे ड्राग्स माफियानो, माखासे दिनै गुबुन गुबुन निसा लाग्राफ्रा एनडिबिफोरनि दारै जोनोम जानो हायाखैमोन। बेखौनो दिनै सरकारनि माखासे दैदेनगिरिफ्रा एनडिबिफोरखौ 85-80% गिख्रंनानै थानो गोनां जादोंमोन बायध'था। बेनि थाखाय आं खावलायो जाय दिनै बर' हारिफ्रा एनडिबिफोरखौ गुदिनिफ्राय बिजौसिम मोनथिया, बिजौनिफ्राय गुदिसिम मोनथिया, माखासे सोंनानै लानायाबो मोजां। आरो माखासे गुबुन गुबुन जायगायाव एनडिबिफोरखौ थानो होनाया बर' रायजो राजाखौ मोजां मोननानै, बर' रायजो राजाखौ बर'फोरनि रायजो जानाया सुख सान्थियै अरायसम रायजो खुंलांनो हाथों आरो बर'फोरनि माखासे रायजो खुंथाया आलो गोजोनै थांनानै थाथों। बेफोरखौनो एनडिबिनि माखासे खावलायनाय, एनडिबिफोरनि माखासे डिसिप्लिनखौ नुनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव जायगा होदोंमोन। बेनि थाखाय आं खावलायो जायफोर बै समाव जोंनि लिडारफ्रानो बर'फोरनि खौसेथिखौ सिखाव डाकायत माखासे गावजों गाव माहाजोन जायोबा सिखाव खावलायनो थाखाय बर' एलेकाफ्राव सरकारनि मानसिफ्रानो हाथियारखौ फाननो जायगायाव बेफार खालायनो थाङोमोन। बेफोरखौ एनडिबिनि आफादफ्रा, एनडिबिनि माखासे सोद्रोमाफ्रा बेफोरखौ बन्द खालायबोनानै जायफोरजों दिनै बुंनो हायो बै समाव सोरबा हाथियार लाग्रा, सोरबा हाथियार बायनो लुगैग्राफ्रा नागिरनानै मोनामोन। मानो थाखाय दिनै
जों एनडिबिफ्रा बा बर' हारिनि एनडिबिफ्रा बर' रायजो राजाफ्रा जुदि जोंनि आसामावनो सिलाइखौ बायनानै दावहा नाङोमोनब्ला होमबा बर' हारिफ्रा फिसा मोनसे हारि होननानै जों गनायजागौमोन। बिनि थाखायनो जायगायाव आसाम इन्डिया हादोराव सिलाइखौ बायाखै, बिनि थाखायनो एनडिबिफोरखौ मानिनो गोनां जादोंमोन, इन्टारनेशनेल आफादखौ गनायनानै लानो गोनां जादोंमोन। आरो माखासे जायफोर पुलिस लाइननि आर्मि लाइननि मानसिया मोनथिगोन, जायफोर माखासे आफादफोरनि सेंग्राफ्राव बा गावलायनाय मालायनायफ्राव जुदि सिलाइखौ गारनानै खारनो गोनां जायोबा सरकारनि माखासे डिफेन्स लाइननि मानसिफ्रा 10 बार साननो गोनां जायोमोन। बे हाथियारखौ जोङो हमनानै लायोबा बेरफुगोन नामा, बे सिलाइखौ जों गावोब्ला जों थैगोन नामा। मानो होनोब्ला बेफोर ट्रेनिङा आन्डारग्राउन्डआवबो दं, माखासे आर्मि लाइनावबो दं। बेखौनो आं बुंनो हायो, माखासे जायफोर आर्मि पुलिस बर' एलेखाफ्राव हाथियार फाननो थाङोब्ला बेफोरनि थाखायनो एनडिबिफ्रा माना दंमोन। मानो थाखाय बिसोर फाननायखौ जुदि जों बायोबा हयथ' बे गुलियानो जों गावनाय टाइमाव बेरफुनो हागौ, हयथ' बे सिलायानो बेरफुनानै जों थैनो हागौ। बिनि थाखाय जों साबधान जानो गोनां जायोमोन। बेफोरनि थाखायनो दिनै बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बेफोरखौ बन्द' खालामबोनो गोनां जादोंमोन। सरकारनि मानसियाबो माखासे आन्डारग्राउन्डनि बुस्थुखौ इउज खालाया आरो थिग आन्डारग्राउन्डनि मानसिफ्राबो सरकारनि माखासे हाथियार बेफार फालांगिनिफ्राय बायनायखौ इउज खालाया। गासिबो दिनै एडभान्स, आन्डारग्राउन्डआबो दिनै एडभान्स, सरकाराबो एडभान्स, गासिबावबो आखा फाखा। बिनि थाखायनो दिनै माखासे एनडिबिफोरनि माखासे एडभान्सखौ नुनानै सरकारा बर' हारिखौ एनडिबिफोरनि दारैनो बर' हारिया 80% 85% गिख्रंदोंमोन, मानिदोंमोन, साननो गोनां जादोंमोन। बेफोरखौ बर'फ्रा माब्रै थुख्रा थुख्रा जानानै दिनै 80%निफ्राय दिनै 0आवसो फैगासिनो दं। बिनि थाखाय आङो आंनि माखासे कमेन्टनि सोंहरग्राफोरनि खाथियाव आं सोंहरबाय, माखासे आं दिनै गुवारै बुंजोबनो हायाबाबो माखासे आं खायथ्रायै बुंनो गोनां जायो खोथाफोरखौ। एनडिबि आफादा गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाथियारखौ लाबोनो गोनां जायोमोन। जोंनि जायगायाव जुदि जोंनो बायोब्ला जोंनि बर' हारिनि माखासे फिसा आफादखौ दिन्थिनाय जायो, हारिखौ फिसा फोरमायनाय जायो। बेनि थाखायनो सरकारनिफ्राय जोंनि जायगाफ्राव जि इन्डियानि माखासे हाथियारफोरखौ बायनानै लानो गोनांथि खालामामोन। बिनि थाखायनो सरकारा माने बहुद साननो गोनां जादोंमोन। एसेबां जों बर'फोरनि जायगायाव सिलाइ फाननो लाङो, मानो बाया, मानो जों सिलाइ गुलिखौ फाननो लाङो। एसेबां बिसोरनि माने टेलेन्ट मानसिफ्रा बर'फोरनि जायगायाव सरकारनि जेसेबां माखासे आदब खायदाजों बर'फोरनि माखासे सान्थौखौ माने दांनायनो थाङोमोन आरो। एसेबां दांनायनो थांबाबो दा जों बुंनो हायो सुंद'यै, थेखं बेफारि, फैसा जाथि बेफारिनो, हुलुमान फैसानो, बेफोरखौ सोर बाहायो? जाय जायगाफ्राव आन्डारग्राउन्डफ्रा थायो बे जायगाफ्राव थांनो थाखाय माखासे सिआइडिनि मानसिफ्रा फैसा जाथिनो, केखंनो, माबा बायदिसिना अनेक बुस्थु हाग्रानि बुस्थुखौ नांगौ होननानै बेफोरखौ नागिरहैफ्लायो। बेफोर बुस्थुखौ माने सिआइडिनि मानसिफ्रा बांसिन आदब खायदायाव बाहायो आरो। नों बे बर' जायगायाव माबोरै थांगोन? थेखं नों नागिरनो थांबासो थांनो हागोन, बथल खिथु नागिरनो थाखायसो थांनो हागोन नों बर' जायगायाव बै समाव गुबुन गुबुन हारिया। बिनि थाखायनो माखासे प्लान पलिसि खालायनानै बेफोरखौ सरकारनि मानसिया बथल खिथु नांगौनो, फैसा जाथि नांगौनो, बेनिफ्राय थेखं नांगौनो, बिदिनो अनेक बुस्थु हाग्रानि बुस्थु नांगौ होननानै बर' एलेखाफ्राव सरकारनि माखासे थाम्फै दांग्राफ्रा थांनानै जायगायाव तदन्त खालामना फैयोमोन आरो। दा जोंनि मानसिफ्राखौ बुजिया, मालाबा थेखं नागिरनानै हमजायो, मालाबा हुलुमान फैसा नांगौनो, मालाबा बथल खिथु गोथौ नांगौनो, मालाबा सिगांनि बायदिना ब्रिटिशनि बुस्थु नांगौनो, बिदिनो नागिरफ्लानानै बेफोर सिआइडिफ्रा बाहायो आरो। ओंखायनो बेफोरखौ बे बेफार लाइनाव नङा। बिनि थाखायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा एडभान्स जानांगौ, बा थेखं सेखं नागिरनाय बेफोरखौ बार होनांगौ। बेखौनो आं खावलायो, एनडिबि आफादा जोंनि इन्डियायाव सिलाइखौ, इन्डियानि सिलाइफोरखौ माने इउज खालायामोन। इउज खालायनाय लोगो लोगो जोंनि हारिया जोंहा फिसा जायो नालाय, माने आंनि चेनेलनि नायगिरिफ्रा एसेबाबो हमदांनानै नायनो हाबाय।
हाथियारखौ जों इन्डियानिफ्राय लानाय जायामोन आरो इन्डिया आइजेंफोरखौ जों इउज खालामनो बन्द'मोन। बिनि थाखायनो जों गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाथियारफोरखौ लाबोनो गोनां जायोमोन। बेफोरनो जोंनि सरकारनि एगेन्स्टआव दावहा नांनायमोन।